supaya ko simi samung tangmani tabo jrago supaya ko ara 3-4 din সময় নাই নাই তারপরে जों রাস্তা ব্লক খাইনাই जों যত যোগাযোগ পাইও जों काका बिरमनि त्रिपुरानि मांकथै बकरी कुंसाफानो जों नांगले जे काकी सामानि काक यासि कुंसाफा बकरी कुंसाफा आं नायनो नांगौ हंगे बिनि काकते जों दाबो काका बिरमनि त्रिपुराना जों मांकथै खुनानि बागै जों चाइतो दंगो जों माया साक जों काका बिरमनि त्रिपुरानि बिक्री माया साक जों अर चाइतो दंनाय जों थैया साक काकानि बिक्री माया साक जों चाइतो दंनाय अथवा राज्य सरकार दङ अथवा भारत सरकार दङ जों ताबुक सुजारागा जों सरकारनि कुनु सुबा सुमायाखौ सरकारनि सुबा सुमाया साक अर जे काकानि बिक्री खुइमाया साक जों आरो 3-4 दिन সময় নাই নাই তারপরে जों রাস্তা ব্লক খাইনাই जों যত যোগাযোগ পাইও जों दिनै जतनि एलेकानि बरक थुंजाबाय जों रास्ता अब्रुक खाइनाय जों काकानि बिक्री खमाया साक जत बरनगो आमिसा साया बर बर हुलुं हाफु हाथाय काखलायो और काका सिंजाखा थियासे जों जे पारानि गामिनि बरक सिकान पन्चायतनि बरक जखन जातानि बरक अबो जत जागानि बरक फाइचुबा चुबखाया तबो सरकार फायाखौ दिनै JCB फाइनाय हंगे ताव पयजत फायाखौ जों नायसो दंगोबना जों बर नायसोगो लाबख्रि जों जा तंमाने जों ताबो सामुखाय दंगो काकानि बिक्री खनानि बागै माने नि कक मतके माने सरकार चुबाले दंगो हाइपनो बबेके साक्टारि चुबाय मन कक्ता गे JCB रे आगे फाजेला तंग आगे 2 दिन सामु तंगे गानाव लामा किसा वागि थांगा फाइनाय सावै ताबो नायसो दंगा सुपाया ता बोसोरबा ताबो गन फुंनिसिमि सामुखाय ताबो जरते सपायाखौ सुपायाखौ जों फुंनिसिमि सामु तंमानि ताबो जरागो सुपायाखौ गे JCB माने फाइ सपायाखौ जागा हाइता सुपायाखौ गे जरि से मतके नरन साक नांगियाबा नरक जे सामुखाय माने साक नांजाया माने सरकारक खाले खायके आपनो ठीक मतके खाया सरकार हाइसि बिले बुकुम सिमि तांगि थांनाय याबाय तांयाखौ गे नरक जरि अमते उइ बसका जरि अमते उइ तंग हांगे नरक कतर सामुं ताम खाय नरक कतर सामुं जों रास्ता ब्लक खाइनाय तारपरे जों 3-4 दिन बिसिङो कोनो सरकार जुगाजुग खाया साकथाया नाया नायकलिया अंके जों जिनि डिसिसन जों नाय थांनाय माने जेफांथों गे मके नरकनि पारासिमि दनाके पुरा एरिया नागुसे नरक माने बाहाय सालायजाक म सालायजाक दङ जों खायनाय हिंगो आसा खाय दङ इंके जोंते 5-6 दिन नायनायता नागिबो सुपाय इंके जों बसनि जों उदाहरण मानानाय समय सामुं माख्लायनायता तामरक सामुं खानाय नर वान सुगितं इंके जोंखे ब्लक खायनाय रास्ता ब्लक खायनाय तामनि बागै खायनाय रास्ता ब्लक नर थैनाय बागै माने बना और फाइ दाति सरकारक नायथक दे हा खुरतंनि नरक रामा ब्लक खायनायता के नरक वाखिरा पारासिनदे रामाके ब्लक खायनाय नाकि जार पाराता जाजा पारा बरक जत मिलुय रामा ब्लक खायनाय एमनकि इरे खायंके जोंबो आं खायनाय और खाय जुदि माने आंके जोंबो सिनिजले दिगे खायनाय पुरा इलाकाय जुगाजुग खाय सालायै जों रुट ब्लक रेन्टा तामाने कारण के सरकार ताक बसने कथैफाने कार्य रमाय ख कथाफाने कार्य रमाय ख किन्तु जों सियो जे ओ जागा ब कालाय थैजा किन्तु मत कोदालबा खैनो सम्भव गया इलाकानि बरक जत फाइफानो सम्भव गया JCB सारा कोनो सम्भव गया म इनके सरकार अवश्य नांनाय र सरकार किन्तु ताकफानो उद्योग लाय ख कि एपारानि बरक सालाय तंखा जे ताकफानो कोनो उद्योग लाय आंके ते कयेक दिन परे उद्योग लाय आंके बा पट अवरोध खायनायनि साव रास्ता अवरोध खायनाय एके जोंबो सालाय जाक्सिनि आं जुदियो सरकार कोनो फानो चेष्टा खाय आंके जोंबो आं खायनायनि जोंबो सालाय तंता आं जे बिहिनो सोंनाय माने सरकार थानि कोनो सुबा समानिया खपो रां 2000 मानजोंनि साव अब कि सरकार मा दे ना ताम सरकार बते मंत्री रिन सावान मंत्री ब तिप्रा मंत्री बुबुं सामरिया ब मंत्री आं सोंमनि ताबनो अच्छा रां 2000 सुबा जागनि साव मा 2000 सुबा खा मंत्री अच्छा ब मंत्री ब साइमिया मके बिन भिक सामानि कक बिन भिक सामानि